हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो गासैबो मोजाङै दंजोबो। एरियार एग्जाम नटिस फैदों लोगोफोर बेनो जाबाय गुवाहाटी इउनिभारसिटिनि दा गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन सिगांनि भिडिअफ्राव जे थार्ड सेम आरो फिफ्थ सेमनि बेकनि एग्जामा माब्ला जागोन होननानै दा बेनोसै लोगोफोर अफिसियेल नटिस फैबाय आरो एग्जामा जागोन अनलाइन आरो बेट्सआ जाबाय 2015, 16, 17, 18 फोरनि थाखाय फैबाय। नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायदो आरो लाइक खालामनो दाबावथार। दा फै जों थांसै गोबाव खालामालासिनो अफिसियेल नटिस नायनोसै। दा आं डाइरेक्ट अफिसियेल नटिसखौ डाउनलड खालामखाबाय नोंथांमोना देखायनो होननानै। दा बे पाब्लिश जादोंमोन 21 जुनाव फैदोंमोन। दा बिनिफ्राय बुंदों एरियार स्टुडेन्टस जायफोरा 2015 आरो 16 बेट्स थार्ड सेम फिफ्थ सेमाव दङ नोंथांमोननि एग्जामा जागोन अनलाइन आर्ट्स, साइन्स, कमार्स आरो बि बक बिनिफ्राय इनक्लुडिं बेयाव दङ लोगोफोर आइडलनिबो दङ 2015, 16, 17, 18 बेट्सनि नोंथांमोनाबो एग्जामा अनलाइन जागोन। जायफोरा फर्म फिलआप खालामबाय नोंथांमोना एग्जामखौ होनांसिगोन अनलाइन आरो बिनि एग्जाम शेड्युला थाबैनो ओंखारसिगोन लोगोफोर। आं नोंथांमोननो होगोन जेब्ला ओंखारगोन। बेनिफ्राय मोनसे खामानि मावनांगोन नोंथांमोना फर्म फिलआप खालामनांगोन। मोनसे फर्म दङ आरो बे फर्मनि वेबसाइटआ नै आं नोंथांमोननो बे स्क्रिनाव होदों बक्सआव नोंथांमोना नुनो मोन्दों आरो बेखौ नोंथांमोना फिलआप खालामनांगौनो 30 जुननि गेजेराव नोंथांमोना फिलआप खालामनांगोन आरो एग्जामा अनलाइन अनलि अनलाइन मड जागोन लोगोफोर। नोंथांमोनाबो आरोबाव अनलाइन एग्जामखौ होनांसिगोन। दा बेनिखायनो नोंथांमोना मक टेस्ट प्रेक्टिस खालामबानो जाबाय। जेब्ला मक टेस्ट फैगोन आं नोंथांमोननि भिडिअ खालामगोन। बेनो जाबाय लोगोफोर अफिसियेल नटिफिकेसन। थ' गोबां स्टुडेन्टसफोरा कमेन्ट खालामगासिनो दंमोन जे एरियानिया माब्ला एग्जाम जागोन होननानै। नाथाय दायो एग्जाम शेड्युला ओंखाराखै, ओंखारथारसिगोन आरो जेब्ला ओंखारगोन लोगो लोगो आं भिडिअ होगोन। थ' बेनिखायनो भिडिअखौल' नोंथांमोना नायबाय था। बेनो जाबाय एरियार स्टुडेन्टस 2015, 16 बेट्स थार्ड सेम फिफ्थ सेमनि आरो जाबाय आइडल बेनो जाबाय लोगोफोर 2015, 16, 17, 18 नि नोंथांमोनाबो एग्जामा अनलाइन जासिगोन। थ' लोगोफोर बेनोसैमोन आरो नेक्स्टआव माबोरै फर्म फिलआप खालामो आं नोंथांमोननो भिडिअ होगोन। थ' लोगोफोर बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो, गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामदो।